लामसाखा सिनी संदेरिसा न्यूज टाइ एंटरटेनमेंट चैनल संतिनि और खोमुलुंगनि जुनाल पिसा तिप्रा आइडल नि ऑडिशन चलि दंमोन जाव संसिनि भो खरसानि सामु सिनि खनाका पहिला जों साइमालायनो बिनि मुंतामो एबं बो गामिनि थाइबेनि आंनि मुं के अनिशा जमातिया के आं अमरपुरनि के आं अरो तिप्रा आइडल सीजन 2 आव फाइसाव फाइजाक बेलायखौनो बुखाव खबर अच्छा निनि सामुं तो सों खनाका आं पार्सनल तो नी गान तो खराब जाखा जाजे सब तो बाइजे नोंनो साइमिया बपि जेन खायनो नोंलाय निनि साब नुनो ति बिसोर कॉन्फिडेंस दं सर आं तो बेलायनो कॉन्फिडेंस सिं तंखाताबो आंनि सामु कंग्राय रबो उंजा आमनि बांगे गालारावनो सयनायनि आनसर दंना सर एमने नों ताम खाय दं आं सर कोनो खाया परि दं बुसुदरा परीक्षा सर क्लास 11 ना बेलाय हामबाय गोरोङै दंनि सिनि संदेरिसा बाय सों नरकनो अमायकनो सिनो ताबुंनि तिनिनो पाइथा ऑडिशननि जे गालारावनो साब थांनि सयका सों नरकनो सिनि चैनलनि बिसिंति फंनाय नरक सय दंदि ताइ कमेन्ट खायदि बनि रे सामु इसिता जमाति ताम जमाति अनिशा जमातिया बनि खरां बाहायखा नरक कमेन्ट खाय नरक सादि के पाइथागा अमनो कयनाय नरक भिडियो न कबां के शेयर खदि जतन जाते नुक नाति खलायनाय बेलाय हामबाय सिनि बुखुमा बेलाय हामबाय सार Bayani sih, ini dia dong ngasih gimana tuh? Dong, biar